your name? Oh yeah. What's your name? My name. Yuriko. Yuriko. Okay. 또 लोगोफोर आरो लाबाय बर'नि सिनायथि थ' दायो सिमांखौ जाफुंहोनोसै बाइकखौ होनसै थुखैनाय आंनिया स्ट'डिसो गरबखंगर आंनि Hi guys, welcome back to my YouTube channel logoफोर from Arunachal Pradesh Tenga Valley आं लास्ट भिडिअ बुंदोंमोन ना माने टेङा भेलि बेनिफ्राय दंबावो लोगोफोर 40 किल'मिटार हा लोगोफोर दायो जों दंफायो जोंनि सी लेभेलनिफ्राय 5000 फुट गोजौ लोगोफोर अके थ' लोगोफोर दायो जों थांनोसै टेङा भेलि फुङाव जेबो ओंखाम जायाखै नालाय थ' टेङा भेलियाव जों एसे ओंखाम जानानै जोङो पुरा थांसै आरोना पुरा टावां लोगोफोर अके माने लोगोफोर आं बाइकखौ फाननोसै ना थ' बेनिखायनो आं जास्ट आंनि मोनसे सिमा दोङो जे माने बाइक फाननायनि सिगां लोगोफोर आं बे बाइकजों टावां लोगोफोर राइड मोनसे खालामगोन माने सेला पास थांनानै बरफआव बाइकखौ सोगोन बरफआव माने बाइकखौ थुखैगोन आरोना बे लोगोफोर आंनि सिमां माने मोनसे गोसो आरोना गावनि बाइकजों मोनसे लं राइड खालामनाय लोगोफोर बहुत गोजौ ओइनै नाहरदो ओइथिं थांबाय थागोन माने बहुत गोजौ फैबाय आरो जों आरोना जों लामाखौ देखायजोबासै थ' फार्स्ट अफ अल दायो जों थांनोसै टेङा भेलि बेयाव ओंखाम जानानै आं सिद्दा लोगोफोर सेला पास लेट्स गो लोगोफोर दायो जोङो दावखोलांसै लोगोफोर नायदो लुक एट द भिउ गाइस लुक एट बादल पोस्टने वाला है बादल लेट्स गो Look for finally waterfall. Look at here, guys. Woohoo! Oh my God. दैलाङाव जि मोजां बे दैलाङाव बाय ओरैनो दैलाङाव बेस्ट जागोन आरो बे दैलाङाव माने दाथ' माबाना दा जाबाय लोगोफोर मार्चनि दिनै 7 तारिख अके थ' लोगोफोर नायदो नै वाव थ' लोगोफोर मोननैसो फट' लाबाय ओमफ्राय र' एसे देखायबावनो लोगोफोर आं गोथौखौ ओरैबायदि गोथौ सिङाव आयौ ओमफ्राय लोगोफोर आङो मोनसे एक्सिडेन्ट नुदों ओइ नों गारि बायनानै थानाय आरो ना माने सिङाव गेलेनानै गारिया बाइक खोख्लैनाय आं बोनानै देखायगोन आं नाय लोगोफोर नै नायदो केमेरायाव बारा पाता मोना लोगोफोर दै खिन्थु मोगथाङाव फायबासो बुजियो बेसेबां गोथौ बियो थ' लोगोफोर नैबे जाबाय लामा ओमफ्राय नैबे जाबाय गारि बायनानै थानायनि मालबा गारिनि ट्राकफोर जागोन बे ट्राक बोरै जायो नै बैनिफ्राय सिरिबाय आरो बे जायगानिफ्राय नैबेयाव गारि मोनसे फैबाय थादों ना कार ओमफ्राय बिदि सिरिनानै नै सिङाव नायदो बेसेबां गोथौनि आरो नुहुरबावाखैसो केमेराया नै ओइसो दंबावसो फाग्लासो नैफोर गासिबो टावांनि गारिफोर टावां ट्रिप Putaya baraba jarum gera gurai naila melemne burkaisै नोंनो ना गोसोआ बेसे आदुआ नों बायदिखौ बबे साहसा लोगोफोर नैबे जाबाय निसिपुर टानेलनो लाइफआव फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स लाबाय दे टानेलनि आरो ना नुबाय थादोंमोन नै निसिपुर टानेल्स बर्डार रड अर्गेनाइजेसन वाव वाट आ बिउटिफुल नालाय मार गाबबोयो लोगोफोर सानोमोन जे बे ब्र' माने माथ' बिनि ओंथिया जाबाय लोगोफोर बर्डार रड्स अर्गेनाइजेसन ब्र' माने बेयाव मोनफ्रोमबो साइनबर्ड लोगोफोर नै नोंथांमोना ब्र' नुगोन दे ब्र' नै ब्र' बिदि सेपा दोङो टेङा 20 दङ बमदिला 50 टावां 230 किल'मिटार नै अखा हादों जा फैनायालाय वाव माने जेसांनो जोंनिया एलिभेसना माने हाइटआ बारा जालांबाय थादों बेसांनो माने थान्दाया बारा जादों आरो ना आखाफोरा सुहाबजोब्बाय दे थ' दानो बेबायदि हादोंबा लोगोफोर सानो नाय बर'आ मा जागोन थ' बर'आ लोगोफोर बिनिख्रुइ सेला पासआ बिनिख्रुइ लोगोफोर 3 गुन गोजौ आरो ना थ' लोगोफोर फाइनालि बमदिला पास 8000 फुट लोगोफोर माने मोननैसो आरो ना ओइ नुहुरनाय हाबाफोरानो न'फोरानो बमदिला पास टाउना दंबावो नुहुराखै थ' लोगोफोर नायदो ओरैबायदि लोगोफोर बे आंनि सिमांमोन आरो ना माने बमदिला पास फैनाय सेला आरो हाइस्ट सिमा जाबाय सेला पास थांनानै माने बरफजों गेलेनाय आरो जिखिजाया सेला पासआ लोगोफोर जिखिजाया 3-4 इयार्सनिफ्रायनो मोनसे टारगेट आरो थांगोन होननानै खिन्थु समनि आंखालाव थारमाने थांनो जायाखैमोन खिन्थु दिनै फाइनालि बोरैबा माने थांस्राबाय माने फैस्रानोसै आरो ना ड्रिम्स काम ट्रु लोगोफोर अके
दायो फार्स्टनो जोङो माने जों सानदोंमोन जे टेङा भेलियाव जोङो जागोन ओंखामखौ खिन्थु बेयावबो जानाय जायासै रुपायावबो जानाय जायासै जों जायखानोसै मावा बमदिला पासआव अके दायो बोरै लोगोफोरा देखायनोसै दे बमदिला पासनि नुथायखौ लोगोफोर दे फाइनालि बमदिला वेलकाम टु बमदिला लोगोफोर एसे नायनोसै नायदो नै बेफोर न'फोरा नै ओमफ्राय गोजौ दं आरो ना टाउन दं लोगोफोर गोजौआव लोगोफोर फाइनालि बमदिला पास लोगोफोर बेसेबांनो गोजौ जों दावखोयो हादों बेसेबांनो माने थान्दाया बारासो बारा आरोना थ' नियाव थान्दाया जाबाय लोगोफोर 7 डिग्री सेलसियास थ' लोगोफोर दसे थांनानै जोङो थांगोन सेला पास दा थ' सेला पासआव लोगोफोर दायो जागासिनो बेसेबां -5 डिग्री सेलसियास धेमालि नङा थ' लोगोफोर दसे उनावनो जोङो मोनसिगोन लोगोफोर बरफ दे आइ एम भेरि एक्साइटेड लोगोफोर मानोना फार्स्ट टाइम लोगोफोर लाइफआव माने बरफनि एक्सपिरियेन्स लानो थांगासिनो आरो ना आयु लोगोफोरना गारिफोरा अबस्था गैया जाहैबाय टाइम मोनै बोनो हाया नै सेलद' बोराय दिनैनिफ्राय बारा गोजान गैला सेला बासआ जास्ट दोङो हमना ला 90 दङ आरो ना 90 किल'मिटारसो थ' 90 लोगोफोर जेबो नङा माने बहुत गिदिर 90 पाहाराव खिन्थु जों ओरैबायदि नन स्टप फैदों ना फुंनिफ्रायनो थ' दायो जों बेयाव लासै सेला बास थांथारखागोन आरो ना ने जोंनिया लोगोआनो जोंनिया सेस अबस्था गैला गोजानानो बेसारि आयु थ' लोगोफोरा बेनि थाखाय फैयाखै आंनि थाखाय फैयाखै आं फैदों जोंनिया नै बाइकनि थाखाय बेयाव लोगोफोरा दिनै बरफ गारनो हायाबा मानसि नङा आंनि फुरा बरफजों थुखिजोबो दै नोंखौबो खुलुगोन आं गासैबो लोगोफोर गासैबो बरफ थुखिना बे आरोखि दे बे आंनि सिमां लोगोफोर अके थ' लोगोफोर थांगासिनो देखायगासिनो आं बे बमदिला टाउनखौ बेसेबां हायो लोगोफोर दे माने लोगोफोरा माने गप्र' गैयाना थ' बेनिखायनो माने जि गोसोनि बाथ्राफोर बुंनो हाया आरो ना माने बोरिया सोलिलांबाय थानाय बोरिया नुथायफोरखौ नुलांनायफोरखौ आं माने गोसोआव मा बुंदों बेखौ माने बुंनो हाया आरो ना जास्ट लाखिनानैसो मोननैसो जास्ट नुथाय बेखौ बुंनाय जायो आरो ना थ' लोगोफोर मा खालामनो नङा होमबा गैजारोङि मानसि गफुराबो बायनो हायाखै थ' लोगोफोर बारा बुखिबाय नङा होमबा थांसै डाइरेक्ट बमदिलाखौ एसे देखायनोसै एसे ओंखाम जानोसै बेयावनो ओमफ्राय डाइरेक्ट जों दिरां थांसै जेनेबा सेला पास लेट्स गो थ' लोगोफोर दै नायदो नैबेनो जाबाय बमदिला मार्केट थ' लोगोफोर नैयाव हाबबाय सिक्किम माने रेस्टुरेन्ट थ' बेयाव हाबनानै माने मुनाव बिराद गोजां दोनो बिनि थाखाय जेकेट मोनसे लाबावनोसै आरो ना माने नैयाव दासान्दि हमला 5 डिग्री जागोन सेलसियास होमबाबो फाइभआवनो गोजांनोबो लोगोफोर माइनास नायनाय माइनासाव थांबा बेसेबां गोजां बेनिखायनो दानिफ्रायनो प्रिपेयार थानाय मोजां आरो ना नङाबाथ' बहुत आलाइन जागोन नङा होमबा सायाव सेला बासाव थ' दायो स्न'फल जागासिनो ना बेयाव थ' बेनिखायनो जोंफोर फार्स्टनो जों फुंनिफ्राय जेबो ओंखाम जायाखै थ' नियाव जाग्रोनोसै सिक्किम रेस्टुरेन्ट अके थ' नैबे जादों बमदिला पास थ' दायो देखायगोन दे मोजांनो थ' नोंथांमोना फ्रायानो लोगोफोर बुंगासिनो ना माने कुवालिटि सोलाय होनानै खिन्थु र' सोलायगोन आङो साननैसो उनाव गैया मोजां आरोलाय मम' खामानो गैया खाम जि नागिरदों जोङो ओंखामानो गैया ओंखाम जाया माने जायो जानायालाय खिन्थु बहुत मोजां दे एसे लाक्जारि बया जानोसै आरो ना बरिया पेटआवसो खालामसै थ' नै सहैबाय जोंनिया खाजाफ्रा गुदुं गुदुं मम'स गुदुं गुदुं फ्राइड राइस दैयाबो गुदुं गुदुं मानसिया खिन्थु गुसु आखाइफ्रा सुहाबजोब्बाय लेट्स गो माने फुंनिफ्राय जेबो जायाखै लोगो दे दानो जानोसै ओमफ्राय डाइरेक्ट दिराङाव ओंखाम जाहैनोसै थ' लोगोफोर दायो जों बारबाय माबाखौ दिरां होनो बमदिला बारबाय दायो थांगासिनो लोगोफोर दिरां लेट्स गो थ' लोगोफोर थांगासिनो लामाखै नै थ' दायो दसे उनाव जोंहा मोनहैसिगोन दायो लोगोफोर जों मोनहैसिगोन जोमै जेराव नों थायोब्ला गोजोननि मिनानाव मानोबा फैयो दानि गोसोआ नोंनिनो गलाम हायादि दसेबो नोंनि फाइनालि बादल के आन्दार जोमाया बोरै नै माने फ्रायानो सानो दे जोमाया खुवा खिन्थु माने खुवायाथ' हायावसो फैयो नङा होमबा थ' नैबे हाजोनि गोजौआव नाङो आरो ना थ' बेनि जाबाय लोगोफोर जोमै नै वाव दिस इज क्लाउड गाइस माने दा बयसो सान्दुं गोसा मोनदों खिन्थु नैबे दख्लासे जोमैया जि हाबबाय नुखाला आरो ना नै ओमफ्राय नैबे जोमै थांबानो खिन्थु आरो स्रां जालायगोन आरो सान्दुं नांलायगोन आरो ना थ' बेबायदि बाथ्राया वाव मोनसे सिमां दंमोन बेटिया माने जोमै नायनो ना सेरगाव नुवासै माने होनबाबो लोगोफोर थान्दा दासान्दि जागासिनो 4 डिग्री सेलसियास दोंबो दे होमबाबो नै आखाइफोरा सेस जाखाबाय माने 0 जासिगोन आरो ना जागोन हागोन ना हाया सेला बासाव -5
दा only 4 मिथिमोना दा 0 मोनहैबावाखैनो दा लोगोफोर 0 मोनहैदोबा 0 नि माय प्लास जादोंबा जों माय बरफ मोननांसिगोन बरफ मोनजानाय मोनसिगोन आरो ना गोजोब हाथारला दालाय मा खालामनो फरायसा नै होदो जोमै नायनो गोसोमोन दिनै नुबाय दालाय नायनो लुगैबाबो नुवामोन ना दिनै फार्स्ट टाइम नुबाय खाथियाव जोमै साबिरनो मोनसिगोनलै आंनिबो लोगोफोर मोनसे आंनिया जोमैयाथ' आं सिगां नुखाबाय नङा होमबा माने बेफोर जास्ट खफ'थ' नङा लोगोफोर बियो माने जोमै बुंनांसिगोन थ' आंनिया मोनसे सिमा जाबाय लोगोफोर बरफ आरो हमला बेनिफ्राय आरो 100 किल'मिटार लोगोफोर 100 किल'मिटार उनाव जों लोगोफोर जोंनि सिमांनि जायगा सेलापाससिम मोनहैसिगोन लेट्स गो ओमफ्राय मा खालामगोन सेलापासावलाय पुतला बानायनोसै माने बेनिया बुंबाय जे माने बे बरफआव माने बे पुतला खायना माने बरफखौ पुतला बानायनानै खर' आखाइथिं बनायगोन ना जेनेबा इसोर लोगोफोर मेंजोब्बाय आरो सहैनोसै दिरां आरो 15 किल'मिटार दिरां हा नायदो लोगोफोर नै This is Tawang Road, man. Oh my God, my dream place. This is huge Himalayas mountain range. This is one of the biggest, not one of the, this is the biggest mountain range in the world. Talking for the biggest mountain range in the world. माबाया जाय मिथिया दिनै बुंखाबाय आरोना जोंनि बे हिमालया जोंनि सां खाथियावनो दङ जोंनि बड'लेण्डनि सान नांजाबनानै दङ This is the biggest mountain range in the world. Wow, guys, आं हाला जागासिनो नै मारै जागोन लोगोफोर न'फोरा बोरै नै नैयाव माहाय बैयाव माहाय आरो ओइ बिजौ जोमैनि गोजौआव हादोंमोन बेखिनियाव जों दा जोमै खोब्बाय बेयावबो आरोना नै ओरैबायदि बेयाव ओरैबायदि गुसुमोन दा फैना जों एसे गरम फैबाय आरोना जोंनिया माने जायगा जों एसे गाहाय फैबाय दायो अके लोगोफोर नै फाइनालि दिरां Wah, बहुत नाम खोनादोंलै लोगोफोर मिनिट फैबाय लोगोफोर फाइनालि दिरां आयौ मोदोमफ्रा साख्रुजोब्बाय लोगोफोर सार्चखा आरोना गहपुर टु दिरां मोन धेमालि नामा टटेल बेसे जाखो 200 बारबाय 200 किल'मिटार बारबाय हा आरो बेबो पाहार फैनाय धेमालि नङा आय लोगोफोर देखायगासिनो आं नै दिरां टाउन ओमफ्राय दायो जोङो सेलापासआ अनलि 60 किल'मिटार दङ लोगो बिनिफ्राय खिन्थु 60 किल'मिटार बिदि आरो सेलापास गाखोनाय धेमालि दङ आरोना देहानि खौरां आरो देहायालाय जोंहा सब दंजोबखायो गियार सियार जोंनिया जेकेट डाबल दंजोबखायो थ' लोगोफोर look at here this is the Dirang town beautiful city not city it's a town wow it's a beauty of Arunachal Pradesh लोगोफोर नै एसेबां मोजां थ' ओमफ्राय सेलापासआ जागोन नैफोर हाजोनि बारनानै बिदि जानो हानाय आरो ना दासान्दि खुवा ना बेनिखायनो नुवाखै आरो थ' अनलि 60 किल'मिटार उनाव लोगोफोरजों जोंनि ड्रिम प्लेससिम सहैसिगोन आरो 60 किल'मिटार उनावनो जोंनिया बरफ मोनहैसै बरफ गैला ज'स गैला मानसिया मेंजोब्बाय आरो ना आरो बिदि हाजो 200 किल'मिटार फैनाया हाजो लोगोफोर 200 किल'मिटार फैनाया धेमालि नङा धेमालि बाथ्रा नङा दे आरो ना थ' जाय राइड खालामफेरदों मिथिगोन प्रायानो टावां फैनो थाखाय साननै टाइम लायो खिन्थु जों सानसेयावनो सेलापास मोनफैबाय खिन्थु टावां जों मोनहैला जों एसां हाया आरो रिक्स लाया देहाया गाज्रि जागोन आरो गाज्रियाबो गाज्रि जानो हागौ आरो ना मा जाखोबाय तलफोर बायदा दायो थांनोसै माबायाव माने दिरांखौ एसे टाउन देखायनोसै जानोसै बेयाव ओमफ्राय सिदा होलांसै सेलापास बरफजों गेलेनोसै येस लेट्स गो आपका जायगा दिरां मनेस्ट्री दायो लोगोफोर दिरां मनेस्ट्रीयाव एसे बेरायनोसै उफ देहाखौ एसे रिलेक्स होनोसै आरो ना नोंथांमोन एसे देखायनोसै लेट्स गो लोगोफोर दायो जागासिनो दिरां मनेस्ट्री ओरैबायदि गोजौ ओरैबायदि गोजौखा माथिबा फैनो जागोन नोंसिनो रां दिरां मनेस्ट्री गथ'फोरा नै मोजांखा आयादि दसेबो नोंनि अनगायै आन्दोआव थानो लोगोफोर फाइनालि दिरां मनेस्ट्री वाव सना गाबनि लोगोफोरनि जि समायनाखा नै मुनुआ मनेस्ट्री थांगोन होनना बुंबायना थ' बेयाव होननानै सानखांनानै दिनै फैनाय जाबाय आरोखि नै वाव थ' एसे बेरायनोसै लोगोफोर दे नोंथांमोनखौबो एसे देखायनोसै
नोंथांमोना लोगोफोर जाय जाय आंनि इन्सटाग्रामखौ फल' खालामाखै गोरबोखुंगुर थांनानै फल' खालामबानो जाबाय आं लिंक होगासिनो माने मोजां मोजां रिल्स फैगोन आरोना सानैजों आरो सिंगोलनि फैगोन नङा होमबा टावां फैदो जोंहा लोगोफोरना रिल्सआव बानायखागोन थ' बेनोसै थ' जि देखायनोसै नै I love दिरां मथ' ओइ बहुत गोजानाव नै वाव आयादि दसेबो नोंनि अनगायै आन्दोआव थानो जायगा लाबाय गोरबोआ अराय एंगार हायै हाबना थ' लोगोफोरा आंनो भिडिअ लागोन होनना बुंदोंमोन खारबायसो गथ'फोरानो आंनि माने जोङो फट' थिखांबाय आरो बिसोरो जोंहा जेनेबा फट' थिखांनाय ज' थिखांनाय जेबो माबा गैयाना भिडिअ लागोन ओमफ्राय खारबायसो नै लोगोफोरनि मनेस्ट्रि वाव थ' नैबेनो जाबाय मिनि भार्जन माबानि बे मनेस्ट्रिनि वाव बेसेबां समायना वाव ओमफ्राय नैबे जाहैबाय बिसोरनि फेट फोथायनाय माने बिनि मथे आंनि मिथिनाय बायदिबा आरोना बेखौ फिदिङोबा माने साननायफोरा माने जाफुंजोबो आरोखि माने बुद्धिस्टफोरनि बे मोनसे माबा सैमा गिदों सैमा गिदों नैबे है गिना भालु भालु थ' लोगोफोर नायदो नै दिस इज दिरां टाउन वाट आ बिउटिफुल टाउन वाट आ बिउटिफुल टाउन नै एसां समायना लोगोफोर आयु तारिफ खालामबाबो माने ओरैबायदि लोगोफोर ओरैबायदि द्रिम मोननैफोरो आंनि थाखाय आरोना थ' लोगोफोर जियानो जायामानो दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय थ' लोगोफोर दायो जों थांगोन सेला पास आरोना थ' लोगोफोर सेला पासआ नर्मेल नङा बहुत डेन्जार बेयो माइनासाव थायो लोगोफोर टेम्पारेचारा ओरैबायदि बरफ दासान्दिथ' स्न'फल जागासिनो ना थ' बहुत जों फुरा जेकेट तेकेट आंहा बे नङा लोगोफोर सायाव रेनकट गानगोन आं आरो बिनि सिगाङाव आं जेकेट गानगोन लंपेन्टआ होनो गांथाम थ' बेनिखायनो जोङो बुंनो हायो आरोना जों जेबो जानाय नङा आङो सेला पास थांनाय भिडिअखौ नेक्स्ट पार्टआव होनसै दे थ' दायो जों लोगोफोर थांगासिनो सेला पास थ' नेबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ